बुहुम जायखौ जों सानखौरांनि निला ग्रह होनना मिथिनाय जायो। सानखौरांनि मोनदाइन ग्रहनि गेजेराव ओरैबायदि मोनसे ग्रह जाय बेयाव जिबफोरा जोनोम मोन्दों। दिनै जिबफोरा बे ग्रहआवनो थानानै जिउखौ दैदेनलांदों, थांनानै थादों। जायनि मोदोमबां एबा मासआ 5.972 × 10⁻⁴ केजि आरो जायनि रेडियास एबा सकावा 6378.1 किल'मिटार। बुहुमा साननि लोब्बायाव 24 घन्टायाव गावनि मिरुआव खनसे साफिनो, जायखौ जों सानसे होनना बुंनाय जायो। बुहुमा सानखौ गावनि अक्ष लामाजों खेबसे गिदिंख'नो थाखाय 365 सान नांगौ, जायखौ जों बोसोरसे होनना बुंनाय जायो। नाथाय दिनै दावहा, गिख्रंथाव बेफ्रुसार होनाय, मुलुग दुंखावनाय गासैखौबो सहायगासिनो दं जोंनि बुहुमा। जोबथारनायाव बिनि दायनिगिरिया सोर? जों मानसि। थारैनो नों मिथिगौ ना जोंनि समायना ग्रहआ बेबायदि जानो बेसेबां सम लादों? जेराव जों थांनानै दं बे ग्रहआ बेसेबां खस्थ'नि फिथाइ? खुलुमबाय, आंनि मुङा थमास ब्रह्म। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिथिनो हागोन जोंनि बे समायना बुहुमा माबोरै जोनोम मोना आरो बे समायना बुहुमाव जिबफोरा माबोरै जोनोम मोनजेना। फैदो बिदिब्ला जों समनि उनथिं थांफिननोसै आरो गिबिनिफ्राय जागायबोनोसै। दिनैनिफ्राय 4500 कौटि बोसोर सिगां बे समाव सानखौराङाव मोनसेबो ग्रह गैयामोन। खालि बेयाव गेदेर उन्दै ग्रह सेरेब, धूमकेतु आरो गेसजों आबुं जाना दंमोन। बेफोर ग्रह सेरेब, धूमकेतु आरो गेसफोरा बोगथाबलायनाय बोलोनि जाउनाव गावजों गाव जमा जानो हमो आरो बेफोरनि गेजेराव गोख्रों बोगथाबलायनाय सोमजिनायनि जाउनाव लासै लासै दुंथाया बांलांनो हमो। दुंथाया बांद्राय जालांनायनि जाउनाव बेयाव सानसे बेफ्रुसारनो हमो। बे बेफ्रुसारनायनि जाउनावनो साननि जोनोम जायो। साननि बोगथाबनायनि जाउनाव खाथि खाला गोसारना थानाय ग्रह सेरेब, धूमकेतु आरो गेसफोरा गावजों गाव जमा जानो हमो। गोबां लाख बोसोर उनाव बियो लासैयै मोनसे लाभाजों बुंफबनाय दुलुर महर लानो हमो। बेनो इयुनाव थांनानै जोंनि बुहुम सोमजिगोन। नाथाय जों बेखौ दासिमबो बुहुम बुंनो हायाखै, मानोना बियो जोबोद गुदुंमोन। बियो दानि शुक्र ग्रह बायदिनो होनजायो। दिनैनिफ्राय 3000 कौटि बोसोर सिगां बुहुमा गुदुं लाभाजों बुंफबनाय। बे समाव बुहुमनि दुंथाया 1200 डिग्री सेल्सियास। बेयाव अक्सिजेन होननाय जेबो गेसानो गैयामोन। बुहुमाव जेब्लाबो ग्रह सेरेबनि अखा हायोमोन आरो बुहुमाव गोबां किल'मिटार गोलावनि लाभानि बिलो सोमजिनो हमबाय। आरो बै ग्रह सेरेबफोरा गोजाननि नङामोन, बुहुमनिनो खाथि खाला गोसारना थानाय। आरो बियो जेब्लायबो बुहुमजों सौग्रावफैयोमोन। आरो बियो मोनसे गोदान ग्रह टिया, जाय मोनफ्रोम सेकेन्डआव 15 किल'मिटार प्रतिजों बुहुमनि फारसे फैना बुहुमजों सौग्रावफैयो। जों बेखौ बरायनांगोन, मानोना बियो इयुनाव थांना समायना अखाफोर सोमजिगोन। बुहुमाव सिनाय मोनि ग्रह सेरेबफोरा गोसारना थाबाय। बेयाव ओरैबायदि ग्रह सेरेबफोर दं जेराव बुहुमखौ दानि शनि ग्रहजों समान मोननै बाहागोआव आस्थाम खालामबाय। गिबि आस्थामा दानि बुहुम आरो अखाफोरनि गेजेराव आरो नैथिया अखाफोरनि उनाव। बे आस्थामनिफ्राय ग्रह सेरेबफोरा बुहुमाव जेब्लायबो गोग्लैफैनो हमबाय। लाख बोसोर उनाव बैफोर ग्रह सेरेबफोरा गावजों गाव गोख्रों बोगथाबलायनायनि जाउनाव सौग्रावलायना दुलुर जालांनो हमबाय आरो जों बेयाव नुदों अखाफोरनि जोनोमखौ। बेनो जाबाय जोंनि अखाफोर। बेयाव दासिमबो जेबो दाग गैया आरो बेयो जोंनि बुहुमनि जोबोद खाथियाव जानायनि थाखाय बेखौ जों जोबोद गिदिर नुदों। आरो बिनि सा बिखुङा दाबो गुदुं लाभाजों साग्लोबनाय आरो बियो जोंनि बुहुमनि जोबोद खाथियाव जानायनि जाउनाव बुहुमजों बोगथाबलायनाय बोलोआ जोबोद गोख्रों। बिनिफ्राय 30 लाख बोसोर उनाव जोंनि सानखौराङाव ओरैबायदि जानो थांगासिनो दं, बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ। जोंनि सानखौरांनि गेसजों बुंफबनाय ग्रह शनि आरो बृहस्पति ग्रहआ गावनि अरबिटआव सोलायनायनि जाउनाव ग्रह सेरेब आरो धूमकेतुनि गेजेराव गावजों गाव बोगथाबलायनाय बोलो सोमजियो। बे बोगथाबलायनाय बोलोआनो सानखौरांनि गुबुन ग्रहफोरखौ बुहुमनिफ्राय गोजान फारसे नारगारहरनो हमबाय। आरो बेनो मोनसे सममोन जाय जोंनि अखाफोरा दागो मोनदों, जायखौ जों दा नायदावहरोब्ला अखाफोराव दागो नुनो मोननाय जायो। बैफोर ग्रह सेरेबफोरानो अखाफोरजों फैनानै सौग्रावफैदोंमोन। बे समाव जोंनि अखाफोरा लाभाजों बुंफबनाय जोबोद दुंथाय गोनांमोन। बेयो बुहुमनि जोबोद खाथियाव जानायलाय बुहुमजों बोगथाबलायनाय बोलोआबो जोबोद गोख्रोंमोन, जायनि जाउनाव बुहुमनि लाभाफोरा गोजौ गुथाल सोमजिखांनो हमो। जों बेखौ मिथिगौदि अखाफोर आरो गावनि मिरु बिथुआव गिदिंबाय थानाय बुहुमनि बोगथाबलायनायनि जाउनावसो जोंनि लैथोनि दैया गुथाल सोमजिखाङो। नाथाय बै समाव अखाफोरा बुहुमनि जोबोद खाथियाव जानायलाय बोगथाबलायनाय बोलोआ 25 फान बांसिनमोन, जायनि थाखाय लाभानि गुथाला दानि दैनि गुथालनि 20 फान गोजौसिन जाखाङोमोन। समजों लोगोसे लासै लासै अखाफोरा जोंनि बुहुमनिफ्राय जानगार जालांनो हमबाय। बिनि जाउनाव जोंनि बुहुमजों बोगथाबलायनाय बोलोआबो खमायलांनो हमबाय आरो जोंनि बुहुमनि लाभाया लासै लासै गुसु जालांनो हमबाय। आरो बेबायदिनो बुहुमनि सा बिखुङा सोमजिनो हमबाय। बे समाव बुहुमाव खालि मोनसेल' गेस मोननाय जायोमोन, बेनो जाबाय मिथेन। नाथाय दासिमबो जोंनि बुहुमाव धूमकेतुनि सौग्रावफैनाया जोबाखैमोन। बैफोर धूमकेतुआनो जोंनि बुहुमनि थाखाय मोनसे मोजां मुवा लानानै फैफादोंमोन, बेनो जाबाय दै। बे दैयानो समजों लोगोसे लैथोसिम सोलायलांदोंमोन। गासै बुहुमानो दैजों साग्लोबजादोंमोन। बे समाव गासै बुहुमाव थानो थाखाय हा आरो हां लानो थाखाय अक्सिजेन गेस गैयामोन। दासिमाव बे ग्रहआ जोंनि दानि बुहुमजों 60% गोरोबबायमोन, नाथाय खालि बेवहाय थानो थाखाय हा
हां लानो थाखाय अक्सिजेन गेस आरो जिबफोरल' गैयामोन। बिदिब्ला माबोरै सोमजियो जिबफोरा बे बुहुमाव बेखौ जों मिथिना लानोसै गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव। नोंथाङा बे भिडिअ'खौ माबायदि मोनदों कमेन्ट होना फोरमायहर आरो नोंथाङा बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। जुदि नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेशन बेलखौ अन खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअ'खौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुग्रोयो। एसेनोसै, गोजोन्थों।